नै रायजोफोर क्रक्सआ फैलायबाय नै बेबायदि कालारनि जागोन आरो एसे नायना ला बे नै 6 to 9 कालार साइजनि मोनगोन बे साइजखौ 6 to 9 नाम्बार मोननो हागोन नैबेखौ नायना लाग्रो ओमफ्राय नै बेयो जाहैबाय ब्लेकआव मा बियो ग्रीन बियो जाहैबाय एभेलेबेल गैया बियो 6 7 बेयो 6 बेयो 7 बे मोननै नाम्बार नै बेबायदि जागोन आरो ओमफ्राय आरो जाय बिथांमोना एकदम गिदिर साइज गानो नै ब्लेकखौ रेडआव मोनगोन माने बियो 11 नाम्बार आरोना बिराद गिदिर आथिंबो थायोना दा आं बेखौ क्रक्सखौ लाबोफिनबाय आरो जोबदोंमोन नालाय बेयो गिदिर साइजनि जागोन बेयो 6 7 ओमफ्राय नै बेयो 6 to 9 साइज मोननो हागोन नै बे कालारखौ सोरनोबाफोर नांगौबा अनलाइनबो बिहरनो हागोन एभेलेबेल जाबाय अनलाइन बिहरनो थाखाय ओमफ्राय नै बेयो एसे खम बाजेटबा नैखौ गाननो हागोन बेबो मोजां बिराद मोजां ओमफ्राय बेखौबो गाननो हागोन आरो बेबो दङ ओमफ्राय जायफोरा भिडिअ नायनानै फैदो बे क्रक्सखौ आङो नोंथांमोननो 450आवनो अनलि 450आवनो हरगोन दै भिडिअ नायनानै फैनायफोरनि थाखायल' ओमफ्राय आं बाहेरा ओरैनो एसे बारा बियो ओमफ्राय दा नोंथांमोना बायफैयोब्ला 450आवनो मोननो हागोन थाब लांफैदो आरो सोरनोबाफोर नांगौबा कन्टेक्ट खालामहरग्रो दंना गैया सोंहरग्रो मालाबा जोबोबो नालाय उनाव मोनफैनानै मोनाबा एसे दुखु मोनोना बेनिखायनो फन हरना सोंहरग्रो सोरबाफोर फैयोब्ला एसे गोजाननिफ्राय आरो सोरनोबाफोर अनलाइन नांगौबाबो आं आजिखालि हरो नोंथांमोना बिहरबानो जाबाय आंनाव वाट्सएप खालामहर दे बाय